उदालगुरि जिल्ला सिंनि खैराबारि ब्लक बिपिएफनि बानजायनायाव मोनसे गोगोम जयनिं हाबाफारि जालाङो। 8 सेप्तेम्बर अदेबानि रबिबारखालि जालांनाय बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' इएम लोमसाव दैमारि, बिटिआर थिखादार गौथुमनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि, भेरगाव जिल्ला बिपिएफनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो गोबां गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रानि रबिबारखालि जालांनाय बे जयनिं हाबाफारियाव सा 250निबो बांसिन इउपिपिएल, बिजेपि आरो गुबुन गुबुन हान्जा आफादनि मददगिरि रायजो राजाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' इएम लोमसाव दैमारिया बाहागो लानानै इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानायनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव बिपिएफ आरो इउपिपिएलजों खौसेनि बाथ्रा सावरायबाय थानाय जादों। मान होलायनानै खौसे जायोब्ला मोजां आरो माखासे आइडिय'लजियाव जों गोरोबलायनांगोन। बिटिसिखौ जों हमथानो हानांगोन। थांनाय 4 बोसोराव बिटिसिनि माखासे गोहोखौ आसाम सरकारा लांफिननायखौ जों नुनो मोन्दों। हाग्रामाया लाथिख' बिन्दोनिफ्राय खामानि मावबोदोंमोन, बेखौ रायजोफोरा मिथिगौ। बेनिखायनो बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिखौ शिफ्ट जाजानायखौ लुबैदों होनना बुङो। खैराबारि ब्लकनि नाजानायाव दिनै बे ओनसोलनि गोबां इन्टेलेक्सुयेलफोर ओमफ्राय गोबां पार्टि खालामनो मोजां मोनग्रा सुबुंफ्रा जोंनि बिपिएफ दोलोआव 250निबो बांसिन सुबुङा बिपिएफ दोलोनि नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै जोंनि बिपिएफ दोलोआव जइन जाफैदों। जोङो बिथांमोनखौ साबायखर बावदों, हामबाय बावदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव 2025आव जिहेतु बिटिसि इलेक्सन जागोन, बे खैराबारि ओनसोलनिफ्राय जाय केन्डिडेट जागोन बेनो देरहागोन, बेखौ रोखा जादों। मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामाया फिन पावाराव फैफिनदों बेखौ लुबैदों। गतिके हाग्रामायानो सरकार दानांगौ। थांनाय 16 बोसोराव हाग्रामा महिलारिया 0 पइन्टनिफ्राय जेरैबायदि खामानि मावदोंमोन बिथाङा, गतिके बे खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा फिन आरो गोसोखांफिनदों आरो बिथांखौ पावाराव फैफिनजानो लुबैदों। गतिके जों आसा खालामदों रायजो राजाफ्रा जिहेतु बिथांखौ लुबैफिनदों, गतिके बिपिएफ दोलोनि बिजाथिफोरखौ रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन, आं बेखौ आसा खालामदों। दा जे खौसेनि बाथ्रा सावरायगासिनो दङ, जों सानदों खनमनकारे एकदम सनमान होलायनानै खौसे जानाया गाहाम आरो माखासे आइडिय'लजियाव जोङो गोरोबलायनांगोन। दा जोंनि बिटिसिखौ जोङो हमथानो हानांगोन। जेरैबायदि बे 4 बोसोराव जों नुबाय जोंनि पावारफोरा आसाम सरकाराव लांफिननो नाजानायखौ जों नुना मोन्दों आरो लांफिनबायबो, बेखौ नुना मोन्दों जोङो। दा ओमफ्राय ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिफिननानै हाग्रामाया जिहेतु 0 पइन्टनिफ्राय गोबां खामानि मावदों, दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ फिन शिफ्ट जाजानो लुबैदों बिटिसिआव। दा बेखौ जोङो गासैबो सोब पार्टियानो एग्रिमेन्टआव फैनांगोन, एकमत जानांगोन। जोङो हाग्रामाया फिन शिफ्ट जानानै मोजां खामानि मावदों। बे आदर्शआव जुदि सोरबा पार्टिया गोरोबनो फैयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया, जोङो एकमत आरोखि। ओमफ्राय खौसे जानाया दरखार आरो खौसे जायाब्ला जेरैबायदि बिजेपिआ बिटिसिखौ एकदम फोजोबस्रांनायनि मोनसे सोलो बानायगासिनो दं, पावारफोरखौ बिथांमोना लांदों, जोंनि पावारफोरखौ लासै लासै खोमालांहोदों। जों मिथिबाय दिनै बिटिसि सिगांनि समाव हाग्रामानि समाव चिफजों डिपुटि चिफजों दा केबिनेट रेंकनिमोन, दा सासेल' चिफआल' केबिनेट रेंकनि जाहैबाय, मोनसे गैलियानो दा बे गैयिखौ सोर खालामखो बेखौथ' जों साननांगोन आरो गोरों गोराफ्रा बेखौ सानो। बेनिफ्राय जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जों मोननो हादोंमोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सायाव जोंहा मा जानांगौ, एडिसनेल चिफ सेक्रेटारि जों मोननांगौमोन, नाथाय बिनि गाहायावसो सिइअ बानायना लाना फैबाय। दा बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो रायजो राजाफ्रा सानदों, गोरों गोराफ्रा सानदों, बे संबिधानाव हरखानाय माबाफोरखौनो खोमानानै होदों दिनै पावारफोरखौ। ओंखायनो गोरों गोराफ्रा दुखु मोनदों। दा दिनै बिथांमोना बहुद खोथा बुंदोंमोन इलेक्सननि समाव, मोनसे स्ल'गान होदोंमोन, सोलायनाय नांगौ, 1 भट 1 जब होनना बुंदोंमोन। दिनै बेफोरो फेलें जाबाय, खामानिखौनो मावनो हायाखै। दिनैसिम फर्मेलि जोङो मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट होनायखौनो जों नुनो मोनाखै। एडभार्टाइजमेन्ट बे हाग्रामा थानाय समावथ' आसाम ट्रिबुनाव सम बिदि भेकेन्सि थानायफोरखौ जोङो फिलआप खालामनो थाखाय जोङो एडभार्टाइजमेन्ट होयोमोन।
अग्रदुत पेपाराव जोङो बेखौ होयोमोन बड'सा पेपाराव फोसावनाय जायोमोन जे बेखौ फिलआप खालामनो थाखाय जोङो माने एडभार्टाइजमेन्ट होयोमोन आरोखि खिन्थु जों दिनैसिम बेफोरखौ नुनो मोनाखै ओंखायनो जोबोद दुखुनि बाथ्रा जोङो दा उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बहुत जेरै शिक्षित जाबाय बे शिक्षित मानसिफोरखौ जुदि साख्रि बाख्रि थिसननायनि मोनसे राहा लायाब्ला दा उपाय गैया जोंनि समाजा गाज्रि जागोन लेखा फरायनाया मोनसे माने बन्द जाहैगोन थाङै थुङै दा गोजौ थाखोनि जों शिक्षा लाहैनो हानाय नङा नेक्स्ट जेनेरेसना ओंखायनो बेफोरनि बागै सिन्तित जानांगौ सिन्तित दा गतिके हाग्रामा महिलारिया जों बे BPF पार्टिया बेनि थाखाय जोङो सिन्तित जोङो रायजोफ्रा जुदि जोंनो भट होयोब्ला जोंखौ पावाराव लाबोफिनब्ला जों बे खामानिफोरखौ जों मावफिनगोन बेखौ जों खोथा होयो दा बेनो जोङो साफ्रोमबो मानसिया बुजिनांगोन 1987नि 2 मार्चनिफ्राय मुभमेन्ट खालामनानै गेजेराव जोङो BAC मोनबाय दा BAC मोनबाय बिनि उनाव फैयै फैयै जोङो BTC जों मोननो हाबाय दा जेनेबा BTR रेकर्डबो जानानै थांबाय खिन्थु जों मोनसे खोथाखौ बुजिनांगोन बेयाव सांबिधानिक भाबै जोङो मब्ला जों स्वीकृति मोनखो सांबिधानिक भाबै बे 2003 सननि 10 फेब्रुवारिनि जिथु BTC एकर्ड बे एकर्डनि जुगेदि जोङो दखरसे एलेका मोननो हादों सांबिधानिक भारत संबिजितनि 6थि सिडुलाव बे एलेकाखौ थिसननानै होदों ट्राइबेलफ्रा बे ओनसोलाव थानानै जौगासारनाय माने मोननांगौ बेयाव लिरखानायानो दङ दा खिन्थु बेफोर दिनै लासै लासै गोमालांनो हमदों ओंखायनो एथ' बोसोर गोलाव संग्राम खालामनायनि उनाव भारत संबिजितआ भारत सरकारा जोंखौ सांबिधानिक भाबै जिहेतु मर्यादा होदों बे मर्यादाखौ लानानै जोङो खामानि जों मावलांनांगौ दा ओंखायनो BPF राजखान्थि हान्जाया बे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु BTC एकर्ड बे एकर्डखौ जोङो सनमान होनानैनो जोङो आवगायगोन मानोना बे एकर्डनि गेजेरजों जों 6 सिडुल मोननो हादों बर' भाषाया 8 सिडुलाव हाबनो हादों बर' भाषाया आरो जोङो 8,966 बर्ग स्कुवेर किल'मिटार जोङो दखरसे हा मोननानै 40टा डिपार्टमेन्टखौ जोंनो गथायनानै जोङो माने सालायनो होदोंमोन दा बे बाथ्राफोरखौ जोङो बावबा जानाय नङा जोंनि रेकर्डआव दाबो दङ बे माने 17 बोसोर मुभमेन्टआव 2624 जन बेक्तिया मुंख्लं जादों आरो गोबां माने मानसिया न' बां सावजानायनि बाथ्रा दं जेल हाजत जानायनि बाथ्रा दं NDPफ्रा संग्राम खालामनायनि बाथ्रा दं दा बेफोर गथै बाथ्राफोरखौ जों जुदि नटसाट खालामजोबनानै जों जुदि अकल राजखान्थिल' गेलेनो सानो बे इनाय जागोन ओंखायनो जों सानदों सब मानसियानो बे बाथ्राफोरखौ गोसोखांनानै जों जाहाथे बे एलेकायाव दा फ्राय 35 लक्ष मानसि जाबाय बे 35 लक्ष मानसिखौ जाहाथे मोजां बेंनो हायो खुंनो हायो बिनि थाखाय